अन्दाइगाफोर इसोरनि बोसोनखौ होनायनि सिगां एसे जाय बोसोनखौ आङो दिनै नोंथांमोननो होगोन बेनिखौ होनाय सिगां नैबे हाबाफारिया मा बेनि थार ओंथिखौ आं एसे बेखेवनो लुबैदों। जानांगौ नोंथांमोननि सोरनिबा बेखेवनायाव साबसिन आरो हामसिन गोदैसिन जागोन, नाथाय आंनि बेखेवनायाव बेबायदि गोदै आरो नोंथांमोननि जिउआव सोनारनो हानाय खहाब गोनां बिदै गोनां रोसि गोनां जायाबो जानो हागौ। आथिमंगलनि ओंथिया मा बेखौ जों सिगाङाव मिथिना लाग्रोनि। जानो हागौ आथिमंगल एबा 8 दिन एबा 9 दिननि उनाव एबा हाबा जानायनि अन्दाइगाफोर 8 दिननि उनाव हौवानि न'निफ्राय मोजाङै मोजां जोनोमगिरि बिमा बिफानि न'आव आगान होफैफिननायखौ बुङो आथिमंगल एबा 8 दिननि मोजां आगान। जायखौ जेरै आथिमंगला जोंनि बर'नि राव नङा, जेरै 8 दिननि उनावहाय मोनसे मंगल एबा मोनसे गोजोन एबा मोनसे सान्थि बेफोर बाथ्राखौ लानानै जेरै आथिमंगल। अन्दाइगाफोर जाय मोजां दिन एबा मोजां आगान होफैफिननायखौनो मोजां इसोरा दैख'ना लाबोफिननाय 8 दिननि हाबानि उनावहाय आरो बे बिमा बिफाखौ मान होफैनाय, गामिनि मानसिखौ मान होफैनाय आरो इसोरनि मुङै बिसोर गिबियावनो इसोरखौ दोननानै बेबायदिनो गासै गावनि न'खरनि खुरमा गुस्थि आइ आफाखौ इसोरनि मुङै हामबाय होनाय बे गासै हाबाफारिखौ आथिमंगल। जानो हागौ सोरनिबा न'खराव आथिमंगला मानिबा जाहोनाव खायसे गोबाव समनि उनावबो बिमा बिफानि न'आव फैनो गोनां जायो। खायसे 8 दिन जाबो जानो हागौ एबा 8 दिननि उनाव गोबांनि समनाव माखासे जाहोनफोरखौ लानानै बे फैनायनि हाबाफारिया खायसेनो लेटबो जानो हागौ। अन्दाइगाफोर खायसे बुङो बिमा बिफाया जाय बिमा बिफाया गोरलैनिफ्रायनो गावनि फिसाखौ खिनाय हासुनाय मुगैनाय मुजुनाय नेवसिनानै खाङै बायै फेदेरनाय खाय बे बिमा बिफाखौ मान होनायजों लोगोसे हाबानि उनावहाय जानाय लोंनायजों बे हाबाफारिखौ खुंनाय जायो, बेखौबो बुंनो हायो। अन्दाइगाफोर दा बे आथिमंगला जोंनि बे खृष्टान समाजावल' दं बे नङा। बे आथिमंगल एबा बे आतमंगल एबा 8 दिन उनाव बिमा बिफानि न'खराव आगान होफैनाया अनलि जोंनि बे खृष्टान समाजावल' दङ बे नङा। बबेखानि जोंनि बर' समाजाव गोदो गोदायनिफ्रायनो बे हाबाफारिया एबा बे आथिमंगलनि जोङो गोदोनिफ्रायनो बेखौ जों नुनो मोनदों। गुबुन धोरोमनियावबो बे हाबाफारिखौ जों नुनो मोनो। अन्दाइगाफोर जोंनि बर' समाजावनो बे हाबाफारिखौ जों नुबाय थायो। अन्दाइगाफोर दिनै बे इसोरनि बोथोनखौ होनाय सिगां बे आथिमंगलनि ओंथिखौ आं गुसुङै नोंथांमोननो मिथिहोग्रोबाय। बेजों लोगोसे आरोबाव दिनै हाबानि थार ओंथिया मा अन्दाइगाफोर बाथ्रायाव गोसोआव लाबोनि। जेब्लाबो बे बोसोरखौ मालाबा जुलि साख्रामेन्टनि उनावहाय बेबायदिनो बोसोनखौ खावलायनायाव बे बाथ्राखौ आं मालाबा रायखांनाय जायो। अन्दाइगाफोर जों बयबो मिथिगौ बबेबा दखानाव जों बबेबा मोनसे लादु एबा मिस्टिखौ जों मोजां मोननानै बायनानै जाया। मोजां मोननानै बे लादुखौ बे मिस्टिखौ जों बायनानै जाया। बे लादुखौ जों मा खालामो जायो, जों लुबैनानै एबा उखैनानैसो बे लादु एबा मिस्टिखौ जों बयबो जायो। बे लादुआ उनाव सेवोब्ला अन्दाइगाफोर जों बेखौ आदर खालामा, जों बेखौ नेवसिगारो आरो बेखौ गारो। नाथाय अन्दाइगाफोर हाबा साख्रामेन्टआ हाबा जानाया बै लादु बादि एबा बै मिस्टि बादि नङा। उखैनानै एबा लुबैनानै जों मालाबाबो हाबा लाया एबा जुलि साख्रामेन्ट जाया। अननाय आरो मोजां मोननायनिखौ जोङो मिरु खालामनानैसो जुलि साख्रामेन्टआ खाबथा जायो, अन्दाइगाफोर हाबा जायो। जेरै लादुआ सेवोब्ला बे मिस्टिया सेवोब्ला जों बयबो बेखौ गारगारो आरो बेखौ नेवसियो। नाथाय हाबा जानाया गारजानाय साख्रामेन्ट नङा। दिनै जोंनि गेजेराव जाय रसलिन आरो सोमदोना इसोरनि गेदेर अननायजों बिथांमोना बै लादु बादि अन्दाइगाफोर लुबैनानै उखैनानै सोमदोना बियो गावनि बिहिखौ एबा रसलिना गावनि फिसायखौ बे मोनसे उखैनानै बिसोर हाबा लाखायो। अननाय आरो मोजां मोननाया गेदेरथार बिसोरनि गेजेराव खाबथा जानायनि गेजेरजोंसो बे जुलि साख्रामेन्टआ जोंनि गेजेराव जेरै बे हांखोआ नुजादों। अन्दाइगाफोर दिनै बेजों बे लादुनि फोरमायनायनि ओंथिया बेनिदों। लादु सेवनायनि ओंथिया जादों हौवा एबा हिन्जावनि गेजेराव माब्लाबा बोराबनाय खुद्रिनाय नांलायनाय गोरोन्थि बुजिलायनाय फैनोबो हागौ। अन्दाइगाफोर बे गासैखौबो नेवसिगारनानै जानांगौ गोरोबथि एबा खौसेथियाव फैनायासो नंगुबै थार बेयो अनलायनाय आरो मोजां मोनलायनायजों
बे गोथार जुलि साख्रामखौ लानायखौ फोरमायो अनदायगाफोर आरो बे थार बे नंगौै इसोरनि नोजोराव बिसि फिसाय दा अनदायगाफोर दिनै गोथार गाहाम खौराङा जोंनो मा फोरमायदों जेरै जोंनि गेजेराव गोथार गाहाम खौराङा गोथार मार्कुसनि 10 बालमनिफ्राय आं नोंथांमोननो जे बोसोनखौ नोंथांमोननो फरायथिदोंमोन दिनै बेखौ जों लाबोनि बेनिखायनो मानसिया गावनि बिमा बिफाखौ नागारनानै गावनि बिहिजों नांदेरनानै थागोन अनदायगाफोर जेब्ला जोङो गोरलै समाव बिमाजों बिफाजों लोगोसे जोङो बिसना गंसेयाव बिमाजों गोबानानै उन्दै समाव बिफाजों गोबानानै बे गथ'फ्रा जेब्ला बैसो जायैनि सिगां उन्दै समाव बिमानि अननाय बिफानि अननायजों गोबानानै बियो उन्दुलाङो आरो बिमानियाव आरो बिफानियाव सोनारनानै बियो जेब्लायबो जिउ खाङो सासे गथ'आ जेब्ला बैसो जायाब्ला बिमानियाव नांगौमानिखौ बिफानियाव नांगौमानिखौ बे बिनानै गावनि गाननाय जोमनाय जानाय लोंनाय दुखु आरो सुखु गासैखौबो बे फोरमायो नाथाय जेब्ला सम आरो बोथोरा फैयोब्ला जुलिनि बैसोआ जेब्ला आगान सुरो अब्ला बे समाव अनदायगाफोर बियो मालाबाबो सासे जोहोलाव जानानै एबा सासे सिख्ला जानानै अब्ला बियो सोरबा बिमा आरो बिफाजों बे लोगोसे थाया बियो गावनि नांगौफोरखौबो गावनो बुथुमनाबो लानो हायो एबा गावनि नांगौफोरखौ दुखु सुखुखौ बे गावनो थांनानै बबेबा दखानाव माबा नांगौफोरखौ बायनाबो लानो हायो एबा अनदायगाफोर जेब्ला जुलि जायो आरो बे जुलि जानायनि उनावहाय सोरबा बिसाया सोरबा बिसिया सोरबा अनदायगाफोर बिमा आरो बिफानाव बिसोरो सोनारा दिनै जोङो बिसि आरो फिसाइया बे गोरलै बैसोनि नङा बिसि फिसाइ जानाया बेयो उन्दै बैसोनि नङा देरनायजों बैसो जानायजों जुलि जानायजों बिसोरो गेदेरथार गावसोरनि आथिङाव गसंनायजों लोगोसे गावनि गोनांथिफोरखौ नांगौफोरनि थाखाय बिसिया आरो फिसाइया बिसिनि सायाव बे गोथौ अनलायनायनि गेजेरजों बिसोर जिउ खाङो अनदायगाफोर बेनिखायनो बे बाथ्राखौसो बुंदों गावनि आरो बिमा आरो बिफाखौ नागारनानै बिहि आरो फिसाइनि गेजेराव बिसोरो नांथाबदों अनदायगाफोर बे बाथ्राखौ फोरमायनाया दिनै जोङो बै उन्दै समाव जेब्ला जोङो नांगौनि समाव बिमा आरो बिफानियाव सोनारनानै जों आगान सुरो नाथाय जेब्ला बिसि आरो फिसाइया जेब्ला हाबा जायो अब्ला बिसोरो मालाबाबो बै बिमानाव बै बिफानाव बिसोरो नांगौ मेनिखौ बिसोरो जानो हागौ बबेबा समाव बबेबा मुवाफोरखौ नांगौखौ बिसोर बिनो हागौ नाथाय अरायनि थाखाय नङा दा बिदिनो अनदायगाफोर बिसि आरो फिसाइनि गेजेराव बिसोरो गावसोरनि दुखु आरो सुखुखौ बिसोर फोरमायनो गावनि नांगौफोरखौ गावनि न'खरनि गासै जेंनाफोरखौ गावसोरनि मावनो एबा गावसोरनि थांखिफोरखौ बिसि आरो फिसाइनि गेजेरावसो बे सावरायनायनि गेजेरजों बिसोरो जिउ दायो